बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ चिराङाव सासे ड्राग्स फालांगिरि हमदों। आसाम सरकारा हादरसायाव आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद आरो आयेन बेरेखा फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारिया सोलिगासिनो। बे समावनो चिरां जिल्लानि बिजनी पुलिसआ बिजनी कावाटिकायाव मोनसे अपारेशन खालामनानै हेर'इनजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। बिजनी पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे 72 ग्रामनि ड्राग्स कन्टेनार आरो गंनै मबाइल फन बोखांनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ 27 बोसोर बैसोनि इक्रामुल हुसैन होनना सिनायथि होदों। नैथियाव दङ मिज'रामनि सा 181 फिसा फिसौ गोनां नखरनि बिगोमाया रुंसारि जाबाय। मिज'रामनि बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो गिदिरथार नखरनि बिगोमा जिय'ना सानाया रुंसारि जाबाय। बिथाङा गासै सा 39 बिसि आरो सा 94 फिसाफोर, सा 14 बिहामजो, सा 34 फिसौफोर, गासै सा 181 नखरनि बिगोमामोन। बिथाङा किडनि फेलियरनि जोहै आइजवालनि ट्रिनिटी देहा फाहामसालियाव जोबथाहांबोयो। बिथाङा 76 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थामथियाव दङ अ.सि. रुंसारि दिनाग्रा ब्रह्मनि नखरा साख्रिनि मोननो गोनां बेथनखौ मोनाखै। थांनाय 2018 मायथाइनि डिसेम्बर दाननि 23 खालाराव बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस थानानि अ.सि. रुंसारि दिनाग्रा ब्रह्मआ मोनसे अपारेशननिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समावनो गारि जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादोंमोन। गबरधना पुलिस थानानि अ.सि. रुंसारि दिनाग्रा ब्रह्मनि नखरा दिनैसिमबो बिथांनि मोननो गोनां साख्रिनि बेथनखौ मोनबोयैनि अजद होदों। रुंसारि दिनाग्रा ब्रह्मआ बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर महरीपारा ओनसोलनि हिमिला गामिनि थागिबि बाक्सा जिल्लानि गबरधना पुलिस थानानि अ.सि.मोन। बिथाङा अनजालि बिसिजों लोगोसे सानै फिसाबो दंमोन। बिथांनि अनजालि बिसिया सानै फिसाखौ लानानै जिउ खुंनायाव फिसायनि मोननो गोनां बेथन एबा पेन्सननि रांखौ मोनबोआखै। जाहोनाव गोबां दुखु खस्थ'जों फिसा सानैखौ लानानै जिउ खुंबोगासिनो होनना खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिसिम हेफाजाब होनो खावलायो। ब्रैथियाव दङ ब्राजिल हादराव सासे आइजोआ फिसायनि आथोनखौ हास'ना एवना जादों। ब्राजिलाव मोनसे सोमोनांथाव जाथाया जालाङो। सासे 33 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि आंगो फिसायखौ बुथारना बिनि आथोनखौ हास'ना एवना जादों। बे सोमोनांथाव जाथाया ब्राजिल रिय' डि जेनेरिय'नि सासे 33 बोसोर बैसोनि डाइनी क्रिस्टिना रड्रिगुज माचाहादो मुंनि आइजोआ फिसायजों एसे नांज्लायनायनि थाखाय फिसायखौ बुथारनानै आथोनखौ हास'ना थावजों एवना जादों। मख'नो गोनांदि बे आइजोआ गावनि फिसाय आन्द्रेजों गकालुआव 10 बोसोर जयैनो दंमोन आरो बिसोरहा 8 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला आरो 5 बोसोर बैसोनि सासे फिसाजोबो दंमोन। दा बे आइजोखौ पुलिस बिफाना सोंथि खालामगासिनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।